हाय लोगोफोर, नै थाइजौ जानो नागिरदों आरोना जोङो। फिसादा फिसाजोआथ' ओइनै जाखांबायानो, जागासिनो। माबायदि टेस्टि मोनदों सना? थाइजौआबा माबायदिमोन? ओमफ्राय नै बिनिखौ हाननो नागिरदों आरोना, नैनिखौ ओमफ्राय फिथाइखौनो थाइसेल' नुदों आरो आङो। ओमफ्राय दा हाननानै खाजि जानोसै आरो। थिगसे होनदोंमोन लोगोफोर, मेगन बुथे बुथे जालायनाय। ओमफ्राय नै दा हाननानै जानोसै। ओइनै ओइ रेक'आनो जाना खोथाग्रोनानै बेनो। ओमफ्राय दा लुगै होबाय, खाजि जानोसै, नोंनो होला जोङो। दे हाननोसै आङो। थां बाल्थिं फिसा गंसे लायदों। गोथाव मोनदोंना सना? दे हानबाय थानोसै बिदिबा। नाय लोगोफोर, थाइजौआ मोनबाय नै। गोथावथार आरोना इयो, माबा ओंखाम थाइजौ ना मा होनो खोमा इदिखौ। जि गोथावथार जानो। ओमफ्राय थाइथामल' मोनदों नै, बारा बुरजा गैया, थाइथामल'। दोनगोन इखौ, दोना नैयावसो दोनगोन। ओमफ्राय दा जानोसै, हानिसै। गिदिरथार ना नै, गिदिर गिदिरथार आरो जि गोथाव मोदोमथारदो। बेसे बुरजा जागोन नोंलाय? ओइ दाखालि जानानै बोरैबा लोमजाना थाबाय। ओमफ्राय दिनैसो जानोसै आरो। गै थाइजौआनो जोबलायलांसै, थाइजौआनो गेसाव गोजा। मा जाखोसै बेलाय? बेलाय बेसे बुरजा ओंखारबावनो थाइथामालाय? नै गेस गेसाव गोजा, बस्था गैयि गेसाव। मा जानांगौ जाखो बेयो? बेखौ मा होनगोन? दोनदो गेजेराव। नै लोगोफोर, जानोसै नै। थाइथाम माबायाव थाइब्रैयाव थाइनैनि जखाल' ओंखारदों आरोना। आयु फिसाया गेसाव गोजा, गेसाव गोजा। ओमफ्राय दा जों जानोसै। गोथावसिन जाबाय आरो। ओइ दाखालि आं जाबा बेगरानो जायाखैमोन। बैसोर थाग्राफोराबो जानो नागिरदोंमोन, जों होला। फिथाइयानो एसेल' ओंखारदों, माने गेसाव गोजा आरो। नेबाय थाथोंसै एसे, दा जों जाखांबासो ओंखारहैनोसै ना। बिसोरखौ होखादों, फिथाइयानो थाइसेलैनिल' ओंखारदों ना। ओमफ्राय जों होला, जों जाजोबनोसै आरो नै साथामजों। जाबाय थानोसै बिदिबा। नै बेसेरा बे मानसि सासेयाबो जागौमोन आरो, जोङो दखानाव थांनायावनो जाजोबनानै दोनबाय। ओमफ्राय दा नायदावबाय, फिथाइयानो गैखाया। आयाव थाइसेल' मोनदों बे फांसेनिखौ, फिथाइयानो गैखाया, सिरिखौना माखो। ओमफ्राय नै दा नायदावगासिनो बेसेरा आन्दायबाय। ओइनिखौ हानायदो दां, नुदों ना मादो दङ? होमबालाय माथो दान्दा हमदो? एखे फिथाइयानो गैला नामा? नै इसोरो नायदाव नायदाव जानो हामानो, सेवोनो। नुहरदो आसोला ओंखायनोथ'। ओइ थांनो थां, नोंसोर रिक्सायाव थांनो थां, थांदो ओइ थांनो थां। बाबानिसो फाग जाबाय इयो। बिसोरा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो थाइजौ मोनजादों आरो। ओमफ्राय बिदिनो जाबाय। इसोर नै बारनो थाइसिगोन। गोथावथार खेला, गोखैबो गोथावबो जिबायदि बरिं। आंथ' सिनि लगायनासो गोथाव मोनखायो। जा जादो, जानायानो माथो रोसिल' सोलाबाय थाबाय। सब आंनि खाजा जाजोब्बाय आरो। जाया इयो, जागोन जागोन, दे जानोसै आंबो।